खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों बेफ्रु होनायनि हुमखि होदों सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे इमेलनि गेजेरजों बे हुमखिखौ हरदों दुथां सुबुंफोरा। बे हुमखि होनायखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिस हान्जाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि लांगोना मोखाङाव गोख्रों नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि 17 माइलनि 15 नं माहारियारि राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। जाय जाब्रबथायजों सानै सुबुङा जायगायावनो जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे AS12BC 6765 नम्बरनि गंसे साखा खबब्रै गारिया कन्ट्रल खालामनो हायैनि थाखायनो साखाथियाव थानाय गंसे फख्रियाव गलांदों। जायजों गारियाव गाखोनाय सानै सुबुङा जिउ खहा जादों आरो बिसोरनि सिनायथिखौ तेजपुरनि रनजित साहानि आरो मिथु साहानि होननानै सिनायथिनो हादों। बेजों लोगोसेनो गारियाव थाबावनाय सानै लाइमोनफोरखौ खुनुरोखोमै गारिनिफ्राय बोखांनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बैसागु बोथोरनि गिबि अखा हाजेननायावनो गुवाहाटी नोगोरमाया दैबानाजों बुंफबदों। गुवाहाटीनि गोबां दाब दाब ओनसोलाव दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटीनि हाथिगाव, 6 माइल, जराबाद, पान्जाबारि, सातगाव, सानमारि, मिनिगाव, सुजुबारि, आम्बारिजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलाव दैया लोमसावदों। सानमारि मनिराम देवान लामायाबो लोमसावनानै दैबाना जादों। जायनि जाहोनाव दैबाना जानायनि जाहोनाव माखासे सुबुंफोरा थांलाय फैलाय हान्था खालामनो थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथांनो सालबारि डिस्ट्रिक्ट बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशनआ दा किं अफ बड' बैसागु एलबाम 2025 बान्थाखौ हायेनसा क्लाब दिहिरानि बानजायनायाव खुंफुंनो लानाय खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेवलां मेलनि गेजेरजों होनो थाखाय फोसावदों। मख'नो गोनांदि बैसागु बोथोरनि समाव बर' एलबामाव महरगिरिफोरनि कन्ट्रिबिउसन आरो पारफरमेन्सखौ नोजोर होनानै जिल्लानि बेन्दोंनि सिङाव थानाय महरगिरिफोरनो बे बान्थाखौ देग्लाय बोसोरनिफ्राय जागायजेननानै गिबि खेबनि थाखाय होनो थाखाय थांखि लानाय जादों। बे बान्थाजों लोगोसेनो गंसे ट्रफी, सार्टिफिकेट आरो 10,000 रांबो होनो थाखाय फोसावदों फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनो। रंजालि बैसागुनि रंजानाय समावबो सिखाव खावनाय जाथाय सोमजिदों क'क्राझारनि सिथिला हाथाय बाजाराव। फकिराग्राम थानानि सिथिला बाजाराव गंनै गलानिफ्राय सिखावफोरा गोबां गलानि मुवा बेसादफोरखौ खावनानै लांनायनि अजद दैखांदों गलादारफ्रा। बे गंनै गलानि मादाव गंसेया मबाइलनि गलामोन आरो गंसेया गेलामाल गलामोन। मबाइल गलानिफ्राय गंनै लेपटपजों लोगोसे गलायाव जाखिनि एन्ड्रइड मबाइल, DSLR केमेरा दंमोन बेफोरखौ लांजोबदों होननानै अजद दैखांदों गलादारा। बेनि अनगायैबो गुबुन गंसे गेलामाल दखाननिफ्रायबो गलायाव थानाय गोबां रांफोरखौ लानानै थांनायनि अजद दैखांदों गलादारफ्रा। बिहु फांसनाव मोसानो थाखाय बाहागो लाहैनाय मोसाखावरि हान्जाया फांसनाव मोसाखांनानै न'फारसे फैबाय थानाय समावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा मोगि जादों। थांनाय समबाराव मोनानि समाव बिहु मोसानाय मोनसे दोलोनि हान्जाया गगामुखनि मोनसे गामिनि फोथार खाथियाव मोसाखावरि हान्जानि गारिया बेलथायनानै गोग्लैदों। जायनि जाहोनाव बे जाब्रबथायजों गासै 6 मोसाखावरि हान्जाया जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ गिबियाव गगामुखनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय गोब्राबै जोखोम जानायनि थाखाय JMCHआव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बोरमा सिखाव खावनो थांनाय सानै सिखावखौ हमनानै गाज्रियैनो बुग्लिनानै जोखोम खालामदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। बेनि गेजेरावनो सासेया गोब्राब बुजानायनि जाहोनाव जिउ खहा जायो आरो गुबुन सासेखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला डिब्रुगड़नि बकुल साहा बागानाव बोरमा सिखाव खावनो थांनाय सानै सुबुंखौ खावनो नागिरनाय समावनो ओनसोलनि रायजोफ्रा हमनानै गाज्रियैनो बुग्लियो आरो बिसोरनि बाइकखौबो अर सावनानै होयो। सानैनि मादाव सासेनि सिनायथिखौ ज्योतिमय हाजरिका होननानै सिनायथि होदों नाथाय गुबुन सासेनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। जाथाय जानाय उनाव पुलिसा थांनानै सिखावफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। दासान्दि जों बोथोरखौ सानसे अखा आरो सानसे सान्दुं दुंनायखौ नुनो मोन्दों। फिन बोथोरनि सांग्रांथियारि रादाब फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला माखासे सानसिमहालागै बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ। गोबां ओनसोलफ्राव गोबां बिबांनि अखा हानायनि जाउनाव दैबाना जानायजों सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरानो दैबानानि जाउनाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामग्रा लामाफोराव जेंना नुजाथिदों। फोसावनाय बादिब्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, बरपेटा, बङाइगाव, गवालपारा, माजुलि, हाइलाकान्दि, धुबुरी, नगाव, मरिगाव, कार्बि आंलं बायदि ओनसोलफ्राव बोथोर बिगियान बिफाना गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। गथ'सा थुनलाइ सोरजिनानै साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय गागि लिरगिरि बिथां लक्षीनाथ ब्रह्मआ थांनाय समबाराव रुंसारि जादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुम आरो बर' थुनलाइ आफादा जोबोरैनो दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै मैया हानजा सुनाय हाबाफारिबो बानजायदों सालाकाथि प्राइमारि आरो बास्रिगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादा।
बिथांनि गोथै देहाखौ मैया चिरांनि बासुगाव ओनसोलनि आफादफोरा जोबथा बिदाय होबाय। मख'नोगोनांदि लक्षीनाथ ब्रह्म बिथाङा गावनि गथ'फोरनि बिजाब हारसिं बाथा खोनासं दे बिजाबनि थाखाय इंराजि 2019 मायथाइयाव साहित्य अकादेमि बान्थाखौ मोननो हादोंमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।